खुलुमबाय आं बिस्वजित दैमारी राज्य सभानि एमपीआ बुंदों दिनैनि बे जि गिख्रंथाव करोना भाइरास आरो जायखौ लानानै COVID-19 बा COVID-19 होननाय बेमार जागासिनो दङ जेखौ फाहामनो थाखाय खुनु दा मुलि दिहुननो हायाखै खुनु साइन्टिस्टफ्रानो मात्र बे भाइरासनिफ्राय गावखौ गोजानाव लाखिनाय आरो भाइरासजों बारदेर जायैआनो मोनसेल' राहा ओंखायनो दिनै जोंनि मानगोनां भारतनि जि गाहाय मन्त्रि श्री नरेन्द्र मोदी बिथाङा फोसावदों जे 21 दिनसिम माने 21 सान जों बयबो न'आव थानांगौ दखान पहर लामा सामा गासिबो बन्द बेखौ मानिनाया जोबोद गोनांथार नाथाय बे बेलायाव जोंनि गोबां मानसिफोरखौनो जोङो बारा सांग्रां जानाय बायदि नुवाखै आरो बिसेसकरि गामि ओनसोलाव जे खायफाया ओरैनो अहंकार खालामदों जे बे भाइरासआ जोंनाव गैया जोंनाव जानो हाया भाइरासआ गैया बियो नंगौ नाथाय बे भाइरासआ सोरजोंबा नङा सोरजोंबा सौहैनो हागौ बेनिखायनो जों बयबो 21 सान जुदि गावबागाव न'आव थायो रावबो रावजोंबो लोगो हमलाया आलासि फैनायखौ जुदि जों बन्द खालामो गावबो आलासि जानो जाहाथे थाङा लोगो दिवायाबो जाहाथे न'आव फैया आरो गावबो खुनु जाहाथे लोगोजों ओंखारलाङा मानो होनोब्ला मोनथिस्लाबा जासे नोंनि लोगोनिफ्रायनो नोंनि न'खरनि सोरबा मानसिनिफ्रायनो जुदि खुरमा बाहागिनिफ्रायनो बे भाइरासआ नोंनिसिमबो सौफैनो हागौ आरो जेब्ला बेबायदि जेरावबो गोसारला जोबो अब्ला बेखौ माने फाहामनो थाखाय जेबो राहा गैया बेखौ होबथानो थाखाय जेबो राहा गैया हस्पिटालाव मोजाङै दोननो थाखाय जि बेखौ हां लानाय बायदिसिनानि राहानि थाखाय भेन्टिलेसन नांगौ दिनै जोंनि आसामाव खुनु बेबायदि भेन्टिलेसननि बेबस्था गैया जायखिनि जोंहा माने मा होनो आईसीयू रुम दं बेबो दस्रा बेमारिफोरजों अलरेडि बुंनानै दंखायो ओंखायनो खुनु हस्पिटालावबो एसे रिलिफ होनो थाखाय बा एसे मोजां मोनहोनो बेबस्था लानोबो जोंहा राहा गैया बेनिखायनो बे गोख्रों राहाखौ लानाय जादों ओंखायनो गामिफ्रावबो रावबो ओंखारनो नाङा बे बेनाव थांनो नाङा दा गोबां जोंहा बायहेरायाव खामानि मावनाय बायहेरायाव दखान पहर माने बेफोराव होनानै फैनाय बा खायफा बायहेरायाव दा लेबार मावहैनाय बेबायदि गोबां मानसियानो गामिफ्राव थांदों बे मानसिफोरखौबो आं खावलायदों बिथांमोना न'आवनो थाथ' आरो न'खरनि मानसिजों बाराद्राय खाथियाव जजाबनाय जाजाबनाय उन्दुनाय बेफोरखौ खालामनाङा एसे डिस्टेन्स मेनटेन खालामथ'नानै थानांगौ एसे गोजानाव थानांगौ जाहाथे बोरैबाफोर बे भाइरासआ थांफादोंब्ला बे जाहाथे न'खरनि गुबुननाव माने आक्रमण खालामा बा सन्देरफाया आरो बेबायदिनो गावखौनो गाव अबजार्भ खालामनानै लाखिनांगोन जुदि 21 सान जेबो जाया जोंनाव बे भाइरासआ गैला अब्ला जों बेखौ बन्द खालामनायनि राहा खालामनो हायो आरो जों खुनु दिन बे भाइरासजों उनावहाय जिउ खोमानांनाय नङा ओंखायनो जेब्लाबो बेखौ माने मा होनो गोसो हो जे नोंजों जाहाथे खुनु गोदान मानसिया खाथियाव जिराया रावजोंबो जाहाथे हेन्डसेक लालाया खुनु दखान पहराव थांनानै सोरबा दांनानै थांनाय बुस्थुआव दांनानै बिनिफ्राय जाहाथे भाइरासखौ लानानै फैया गोबां गोब्राब जागोन बियो सैथो खोथा नाथाय बिनि गेजेरावबो जिउआ देरसिन बेमारा देरसिन बेनिखायनो हागौमानि ओंखाम गोजाबाबो जानानै थानांगोन आरो जुदि गैयाबा सोरनावबा बुंहरनानै मानानैब्लाबो जगार खालामनानै सोलिनानै थाथ'नांगोन बे मोनसे बयनिख्रुइबो गिख्रंथाव सानफायावनो बहुत हाजार दा बारायगासिनो दङ आरो दा जोंनावबो जुदि बेबायदि सोरनावबा थानानै हाथाय बाजार जायोब्ला लामायाव लोगो मोनलायबाय थायोबा बेनाव सन्देरनानै साननै सानथामावनो बयनावबो गामि नाङैनो माने जानो हागौ ओंखायनो न'आवनो था न'नि बारिफ्राव खामानि माव नाथाय बेवहायबो रावखौबो लादेरनानै खामानि मावनो नाङा जोङो माने लामा बा गामियाव पुलिस नुवा रावबो नुवा होननानै दा बबेबा ज' जाखोमानाय ज' थालायलायनाय बेखौबो जों टटेलि बन्द खालामनांगौ मानो बियो नोंनि गावनि रैखाथिनि थाखाय ओंखायनो आङो माने मोनथिगौ हिसाबै जों दा बे भाइरासनि सायाव सावरायबाय थादों हिसाबै हेल्थ मिनिस्टारजोंबो रायलायबाय थादों हिसाबै आरो हेल्थनि माखासे जायफोर माने डक्टरफोर जायफ्रा बिनि सायाव मोजां इनफरमेसन दं बिसोरजों रायलायदों हिसाबै बे बाथ्राखौ आं बयबो बुजिनायनि थाखाय आङो माने खावलायनाय जाबाय आरो आं गले गले खावलायदों अन्तत बे भाइरासआ जाहाथे नोंनि मोदोमाव सौहैया जों बयनावबो सौहैया बेखौ जोंनो न'निफ्राय ओंखारालासे रावजोंबो लोगो हमलायथ'वालासे जों बेखौ माने बन्द खालामनानै लानांगौ गोजोन्थों